खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय महरै थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय गाइस आङो मोनसे जायगायावहाय थांनो नागिरदों बहा नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय स' आंजों लोगोसे थौफादो नङा होमबा स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो guys नै आङो देलायखांबाय आरोना मेकआपखौ खालामखांबाय ओमफ्राय दिनैहाय आङो मोनसे जायगायावहाय थांगोन आरोना बे जायगाखौहाय दा नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आरो लोगोसे दा आंजों थांफाबानो नोंथांमोनाबो नुखागोन नङा होमबा ओमफ्राय आं बेगखौहाय माखौ लानो जादों आरोना नायनोसै स' नै गाइस आङो नैबे बेगखौहाय लानोसै आरोना दिनैहाय बिराद गोबावथार जाबायमोन बे बेगखौ लायो ओमफ्राय बे गस्लाखौ गानियाबो बिराद गोबाव जाबायमोन गस्लाखौ गानियाबो बेखायनो आङो सानबाय मा गस्लाखौबो गाननोसै आरो लोगोसे बे बेगखौबो लानोसै आरोना माबोरैहाय नुदोंथाय मोनफैला आं उन्दुना साथनोसै दसे नेनानै उन्दुलांलायलायबायमोन आङो 1 आवारनि उनावसो मोनफैबाय बिसोरो ओमफ्राय जों जल्दि थांबाय आरोना थांनाय लोगो लोगोनो आङो जेबो जाथ'वाखैमोन ओमफ्राय नै पेटिस जानो नागिरदों आरोना कक'नाटनि स' जानोसै दायो जोङो धमधमा मोनफैबायमोन आरोना धमधमायावनो लाबाय देसि कुल्फि आरो बेदर आं बादि टाइपनि भिडिअ लाबोलायबाय आंखौ नायब्रा रावबो गैयामोन नालाय गारि पार्किं माने इदि धुनलाला नुखो दायो मोनफैबाय जोङो थांनोसै जों माने सिखाव लामाथिं फैनानै बारा गोजान थाबायलांनो हायासै आरोना लिपस्टिक लाफिनबाय आं नै गाइस जोङो मेलायाव हाबफैनाय लोगो लोगोनो आंनि इउटुब फेमिलिनि साबस्क्राइबार लोगो मोनदों ओमफ्राय आं बिराद मोजां मोनदों आंखौ नुबा बिदिनो माथो होनांगौ बरियागै थेंक इउ आयो गाइस आं माने दाख्लै साउथ करियायाव जानाया हेल'विन पार्टियाव जानाया 150 जन थैदो धेमाल नामा 150 जन मानसि थैनाया बेबायदिनोथ' थोनोआवनोथ' थैदो आं जि गिदोंमोन मिथिबायना मिनिनोबो ओंखारदोंमोन गिनानैसो मिनिनोबो ओंखारो गाबनोबो ओंखारो नानियाथ' गोलोमफ्रुजोबदो आयो भिडिअखौनो लानो मोनासै नानिखौ नोंथांमोना नानिनि महरखौ नुनायबा मिनिनानै थैगौमोन मिथिबायना ओरैबायसा गोलोमफ्रुजोब्बाय होनबायखि ओइ माइनाव आं थानो हालालै ओंखारलांसै होननानै ओमफ्राय जों साइडआवनो थाखादो आरोना गिनानै मानसिफोरखौ नायनानै माने जोंहा बिदि प्लेनिं गैयामोन बे आगै करिश्मानि माने बागानपारायावहाय पुलिस स्टेशनावहाय भेरिफिकेसन दंमोन आरोना बेनि थाखाय फैदोंमोन ओमफ्राय आंबो आरो न'आव थानाय बर जाबाय नालाय ओमफ्राय थांबाय ओमफ्राय आरो नलबारियाथ' खाथि जाखायो बेखायनो हाबबोबाय आरोना ओमफ्राय एक्चुअलि बेयावहाय मानसि गेदारिं जानाया बांसिनानो बे ट्रेन लामा दङना ओमफ्राय बे ट्रेन लामायावहाय क्रस खालामनायावहाय नै ट्रेना थांदोंमोन आरोना मालगारि बेनि थाखायनो आयो ओमफ्रायसो जेने थेने फैनानै नै मन्दिरखौ मोनफैबाय बे मन्दिरावबो ओमफ्राय नै सोरबा मन्थ्रि ना एमएलए ना मा फैदो ना हेमा मालिनि फैनायनि थाखाय माने बन्द' खालामना दोन्दोंमोन नामा
ओमफ्राय हाबनो होआखैमोन आरोना आं थैनोसैमोनलै बेयावबो आयौ गिनानै 사람들 중이야. 회사 사람들 중이야. mà yeah Hey guys, जा मोजां डेकोरेट खालामनानै दोनदों जा मोजां नांबाय नायनानैहाय बिराद मोजांहै बुस्थुफोरखौ बानायनानै दोनदों आरोना ओमफ्राय नै मेन जितु मन्दिर सिंनि नजाराया बेनो ओमफ्राय बेयावहाय फावना ना मा होनो फावना दिन्थिबाय थादों राजा रानीनि मायबा मायबि बिदि बाद लानानै जे खामोना बेबायदिखौ आरोना ओमफ्राय बेनिफ्राय जोङो बेयावथ' नायला बेयावहाय बिराद मानसि ओमफ्राय बेखौहाय थांसै जोङो दायो ओमफ्राय जोंहा बिमा मोननो थाखाय नायनोसै मा मोननाय जायोना लानोसै ओमफ्राय हेमा मालिनीखौथ' नुवासै ओरैबायदि मानसि आं गाइस आं गिबाय साउथ करियायाव जेरैबायदि जादोंमोन ना आं बेबायदि जाजानो बिराद गिबाय ओमफ्राय नैबेयावहाय जोङो बेग लाफैबाय बिराद खमावनोमोन आरोना 150 रुपिसावनो मोन्दोंमोन बेखायनो जोङो नानि बिमानो आरो जोंहा बिमानो लाबाय आरोना ओमफ्राय करिश्मायाबो बिस्रा बिमानो लाबाय ओमफ्राय बेनि उनावहाय जोङो दाउ अमा सावनाय जानो थाखाय फैबाय आरोना नुनानै थानो हायासै जानो लुगैबाय रावबो जानो लुगैनाय नङा नायनाय मबाइलाव नायनानै लाबाय जोंहा बिमानि थाखाय आरो नानि बिमानि थाखाय ओमफ्राय दायो थांनोसै जोङो ना
ओरैबायसा मानसि गाइस आयौ हाबनो हाया ओंखारनो हाया बिराद खस्थ' आंथ' जि गिबायमोन नानियाथ' गोलोमफ्रुजोबदोंमोन नानिया मार गोलोमफ्रुजोबदोंमोन आरोना जि गिदोंमोन आङो मायबा जासिगोन दा होननानै ओमफ्राय जल्दि फैबाय आरोना जोङो नायनोथ' मोनखायासै ओमफ्राय नै मोनसे रेस्टुरेन्ट दङ बेयावहाय पान्जाबि रेस्टुरेन्ट पान्जाबि धाबा सरि पान्जाबि धाबायावहाय बेयावहाय जानो थाखाय फैयो आरोना जोङो Hey guys, dayo मोनफैबाय नानिया बेगखौ लानानै देखायगासिनो देब्रा बेगा देखायदो नै देना जोंहा मामानि थाखाय लाबोदो मोनसे ओमफ्राय नानि लाहा बिमानि थाखाय मोनसे अबे मोनसेखौ साबसिन नुदो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय आनै देलाय गसंलाय नुवाखै नैबे ब्लु थादेरनाय स्काइ ब्लु थादेरनाया बेयो जोंहा बिमानि ओमफ्राय नैबेयो नानि बिमानि थाखाय लाबोदो गावबागाव पसन्द दै नानिया गावनि बिमानि थाखाय पसन्द खालामदो ओमफ्राय बे ब्लुखौ जोंहा बिमानि थाखाय आं पसन्द खालामदो अबे मोनसे साबसिन खिथाहरलाय गाइस खाथियाव लाबोलाया ने नुवाखै मानो थुनला लांदो नैयो गाइस नैबेयो जोंहा बिमानि ओमफ्राय नैबेयो नानि बिमानि मोनाबाय So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye